हाय लोगोफोर आंनि गोदान भिडिअ बेखौ बरायहरनाय थाबाय नै बेसेबा गोबावनि उनाव आङो नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों माने संनायनि मोनसे भिडिअ लाबोदों आरोना लोगोफोर माने आं दिनै साम'जों सबाय संगोन आरो माने बयनिबो थाखाय मा होनना बुङो लुबैनाय आरोना साम'जों सबायबाथाय सालायाव खुदै गलायलायो आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै हो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो टिं टं होनानै होबा जाबायना लोगोफोर आंखौ अननानै सापर्ट खालाम नोंथांमोननि अननायजोंसो आंबो मा जानो हागोन दावगालांनो हागोन आरोना लोगोफोर लाइक कमेन्ट खालाम आरो भिडिअखौ शेयार खालाम आरोना लोगोफोर ओमफ्राय जाया गोथाव नाङो साम'जों सबाय कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर बायदि बिदिबा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांनो जायो लोगोफोर आलासि जाफैनाया नारलायनाय लामा मोनदे दे मोजां नारना होदो आङो लामा बानायनायदो नै लामा बानायनायदो गोदानके नोंनो जाद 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 दलं बानायनायदो दां दलं बानायनायदो दा बेलेगथिं थांगोन दे हायो नारनो हायो बिन्दास मोजांसो र' नै लोगोफोर आंहा बिमानि न'आव थांनानै जोंनि दैमायाव साम' खनहैबाय आरोना गोदोनिफ्राय साम' जानो फैनानै साम'आबो मा साम' होनना बुङो बेखौ हारसा साम' गोलाव साम' गोलावसो आरोना लोगोफोर सारदुब्रा थुमफ्रु नङा ओमफ्राय नै मोनहांबाय एसे जा थान्दाखा आरो दैमाया गुसुनो दुगैनोबो जा मोजां जायो नाबो जा मोनजाखायो बेयाव गिदिर गिदिर ना मोनो सोर सोर जानो मोजां मोनो लोगोफोर कमेन्ट खालामबानो जाबाय जा मोजांथारना दैमाया स्राय स्राय नाथाय दायो हौवानि न'आव बिदि दैमा गैया आरोना लोगोफोर दुगैनायाबो दंखलावसो दुगैनांगौ जायो आइरन गोजा मानसियानो गोसोम जालायबाय आं सिख्लायाव जा गुफुर समायनाखामोन नै सिङाव नुदोंना ख्रि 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 बेनो साम'आ सिलांबाय रानगोन आरो दायो गोथाव गोथाव ना गोथाव केमेरायाव नाय केमेरायाव नाय गोथाव ना गोथाव नामानो गोथाव टेस्टि ने ओं होनलाय जादो माथो माहाय दांना लाखायो साम'दानदो साम' बर'नि मुंदांखा ओंख्रि बिराद गोथाव जायो आरोना जायो सबायजों संगोन न'नि सबायजों लकेल सबाय आरो साम' सोर गोथाव मोनो कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर महा मोननाय महा लायनाय दैमायाव खोनालायनाय न'आव दैमायाव आंलाय नुवाखैमोन दखले माला थांब्रबखोलै थांखोमालांदों आं दुब्लियाव थांदोंमोन नालाय पात्ता गैया मालाय दसेनो खनना लायब्रबबाय आरो सोर आंनि भिडिअखौ नायदो अननानै जायफोरा साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनो हाबानो जाबाय दे लोगोफोर हाय लोगोफोर संबाय नाथाय आं सङाखै आरोना आं संगारै जाखाया जानो नागिरा गोथाव जाया होननानै आइनियासो जा गोथाव जायो आरो आइ बिथिंजा संदों मालाय मैया मा होनो सबायखौबो रुना लाखाबाय आरोना सबाइ रुग्रोबाय सबाइयाव दं आरो साम'खौ सेरसिगोन आरो ओमफ्राय सबाइखौ रुना लाग्रोबाय जा टेस्टि जायो आरोना नाथाय बिदि रुना लाग्रोबाथाय ओमफ्राय आङो बानलु सामब्राम देना होखाबाय आरोना आरो आंथिंजाय अमा आदार संदो नै लोगोफोर मा खालामनो उफाय गैया आरोना दाउ अमा लायाबाथाय जाखाया आरो मोनजाखाया मा खालामनो साख्रियाल हौवा नागिरना लानो रोङासै नालाय लोगोफोर मावना जानांसिगोन आरो बेबायदिनो खस्थ' उफाय गैया
दाउ अमा फियाबानो मोनजाखाया लोगोफोर मा खालामनो नोंथांमोना आंखौ एसे अननायबा मोजां जागौमोन आरोना आंखौ सापर्ट खालामनानै प्लिज गासैबो थास'आव माइरं होयो आरो ना नै माइरं बायना लायो आङो थास' माइरं होयो जा टेस्टि जाखायो आरो अमायाबो दानिया आथिखालनि अमाफोरा जानो रोंलाहाय गुन्दै गोजा होबा जाखाया आजिखालिथ' एसे बेबायदि होयोबा आरो खस्थ' खालामनो हायोबा 5 मास समायावनो फाननोबो मोनो नालाय नङाबाथ' बोसोरबागासिनो फिनांगौ जायो जोंहा माइरं गुन्दै माइरं सुनायखौ दोनखादो आङो ओमफ्राय दायो आं गंगार दुन्दिया खानोसै आरोना लोगोफोर साम'आव होनो नैया गंगार दुन्दिया खाबाय आङो साम'आव होनो बेखौ होबासो जा गोथाव मोनजायो टेस्टि जायो मोदोमो आरो साम' ओंख्रि बायदि मोनजायो आरो जा दंखायो बेबो गैयामोन आङो गोदो हाबा जाजेनबानो न'निफ्राय लाबोनानै फांनै लाबोना गायना फैदोंमोन आरोना बेनो जा बुरजा जाखाबाय दायो फाननो हाबावनाय बेसे दङ सोरनो नांगौ लांफैनोबो हागोन बाथोनबो जानो जा गोथाव नादों दा दुब्लिनि नादों नास्राय ना बोथिया नादों जा गोथाव जाखायो आरोना थाव एसे होनानै बेखौ होदो ओमफ्राय बानलु सामब्राम देना होदो ओमफ्राय दैजों फोमोननो जा गोथाव जायो टेस्टि सुना लाखाबाय आङो सुखानोसै ओमफ्राय होनोसै आरोना बेखौ दैयाव सुना लाबाय मोनायावबाथाय लवार माबा बिराद गिथावना ना ओमफ्राय दहाय टाइम मोनासै नालाय बेनिखायनो मोनाबो बोखानांबाय आरो गिलु बालुबो बोखाबाय आङो टर्स सेरना लानानै मोजां नायगिरना लाबाय ओमफ्राय खाबाय आरोना बेखौ होआबाथाय गोथाव मोनजाला नालाय बानलु देबाय मस्ला खाखाबाय जाबाय आरो नैया जाबायनो जोंहा साम' एवनाया होबाय आं माब्लाबानो सौखैस्लाबासै आइया होनानै होखाबाय सबाइ रुनायखौ होखाबाय दै होबाय गोदौबानो जाखाबाय आरोना खोबना होनोसै दाहाय जा गोथाव नुखाबायना लोगोफोर कालारानो जा मोजां जाखादों अराव सङोहाय जोंहा लोगोफोर दानि जुगावथ' रावबो अराव संना जायाखैना जोंसो संला बायो अराव मालाय सोब गेसजों सङो सोरबा लाइनजों सङो ना लोगोफोर ओमफ्राय आंनिया गोदोनि जुगानो दङ आरोना अराव सङो अराव संबासो थाब जानाय मोनो आंना गरमबाबो नाथाय बांद्राय गरमबाथाय बिराद बाखाङो आरोना मालाबा समाव ओमफ्राय केमेरायाव नुजानो लाजियो लोगोफोर आइया ओंखायनो देखायथ'वासै आं दे गाज्रि दामोन जाबाय नै जानोसै जा टेस्टि माने माबादों दस फोजोंनायदो बारा मोजां नुवाखै आरो नै अमा दादराबो जाबाय एसे ओंख्रियाबो जाबाय अमा लाब्रा मोनबाय आरो ना जा गोथाव नुखाबाय ना लोगोफोर जानो केसारि जाबाय अमानि केसारि बेबायदि गोथाव संना होबालाय बहा गुन्दै गोजा जानो ना लोगोफोर अमाया दायो ना सेरनोसै लाय ना दहाय दुब्लियाव हमनाय सान्दुंआ जा गोसामोन नालाय सेरनोसै गोरान बेनिफ्राय आफाया जा बिहावा सेरनाय जाया बिदि थाव होआलाबानो एसे होनानै दै होनानै दैजोंनो फोमोनना होनोसै आरोना जोंनिया सेरनायखौ जानोसै आं सेरना जानो बिराद मोजां नाङो रुनानै जानायावबो जायो ओमफ्राय ना मावाखौसो रुना जायो आङो ना फिसाखौसो ओमफ्राय नास्राय नाखौ रुना जानो बोरैबा नाङो ना बोथिया नाखौ फार्स्ट टाइम मोनजाबाय देग्लाय दुब्लिनि ना दिनै आरोना देग्लायनि फार्स्ट टाइम लोगोफोर जा जानो जाखाबाय जाग्रोसैहाय लुगैबाय आङो संहोलां जाहोलां खालामनानै जाबाय मोनबाय टेस्टि नायसै आरोना लोगोफोर साखि नायनोसै बोरै जाखो आङो जाना देखायनोसै दे टेस्ट खालामना नायनोसै माबायदि जादों गोथाव जाथारदों टेस्टि जादों बाय बाय